Hello everyone, welcome to Bisti Blog YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बिस्टि ब्लग YouTube चेनेलाव खेबसे आंनि गोसो गोथारै अननाय आरो खुलुमनायखौ खेबसे बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांनि सिगाङावहाय आङो दैज्लाङावहाय आं माइ गायनायखौ माइ गायनायफोरा बोरै जाखो एबा नै दासो भिडिअ लादों माने माइफ्रा बेसे गोजौ जौखो बेसे माबायदि जादों माबायदि जायाखै बेखौ देखायगोन आरो नोंथांनि सिगाङावहाय। नोंथाङा भिडिअखौ नायलांबाय थादो होमबा लेट्स गो होमबा भिडिअखौ जागायबाय। दायो होमबा नोंथांनि सिगाङाव देखायनो सानदों नै आं माइ गायनाया माबायदि जाखो आङो गायदों आरोना गाइस। नै दायो आङो नोंथांनि सिगाङावहाय फारि फारि देखायलांगासिनो। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। नै देग्लाय बोरै जाखो माइ गायनाया, माइफ्राबो एसे माथो बबेबा हाग्रा बिराद दुजोबथारबायलै गाइस। बेफोरखौ माने आं गायनो मोनजोबनो आरो गाइस बेफोरखौ। दायो होमबा आं नै दुब्लि फारसे आवगायलांगासिनो आरो गाइस। जोंना हाजोआबो माने बारा गोजान नङा गाइस, जोंना हाजोआबो खाथिसो। नाहरबा नुयो हनै, नाहरबा नुहुरथारो खाथिथार आरो गाइस ना। नै माइआबो एम्फौबो जादों आरो ना गाइस। नै एम्फौ माने बेखौ मा बुङो आंबो बारा मोजां मिथिया, जिखुनु एम्फौ जादों आरो ना माइखौ एसे बारा थिग जायासै। दायो आङो नोंथांनि सिगाङावहाय फारि फारि देखायलांगोन आरो ना। नैबेबो आरो बैनिफ्रायनो आरो ना बै बे औवा नुहुरनाय बेयाव जाम्फै दङ मोनसे, बेनिफ्राय लाबोदों आरो ना गाइस। दायो होमबा नै थांगासिनो आङो। एकदम हाग्रा दुजोबथारबाय आरो ना माइफ्रा, अबस्था गैखाया। माने दानदों जिं जिं दाननायालाय नै माइखौ गेजेर गेजेर हाग्राखौ आरो ना गाइस। दाहाय नै होनबा थांगासिनो आं गाइस। एकदम मोनाबिलिखायसो एसे केमेराफ्राबो मोजां नुदों आरो ना गाइस, माने बारा गावाखै। दहायथ' सान्दुं गोसायाव बिराद गावदोंमोन आरो ना गाइस। आं मोनसे भिडिअ लादोंमोन आरो ना गाइस बेवहाय। आरो बै अन्थाइ दं माने बै अन्थायावनो जों थायोमोन, माने जोंहा न'सा लुदों आरो ना केम्प बायदि मोनसे। बिदिखौ मा बुङो जेनेबा माइ नेनाय एबा न'सा बिदि बुङो आरो ना गाइस। सोरबा सोरबा बेलेग बेलेग बुङो, खिन्थु आं न'सासो होनो दे गाइस। बेहाय बारा मोजां माइफ्रा जायाखै। नै नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा। नै ब्लग भिडिअ लायैया माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना आं गाइस। ब्लग भिडिअ लायैया बिराद गोबाव जाबायमोन, माने दिनैसो एकदम दैज्लां समाव लानायमोन आरोना ब्लग भिडिअखौ। दायो माइफ्रा जौनायखाय माने लासाबबाय आरो माबायदि जादों माबायदि जायाखै। बेखिनिया माने जोंहानि गोजा आरो ना। बे दङ बै जोबथालागै दङ आरो गाइस, बै जोबथालागै। दायो होमबा नोंथांनि सिगाङाव आङो देखायलांजोबगोन फारसेनिफ्राय, नोंथांमोना नायलांबाय था। बेयावबो बारा मोजां जायाखै माइआ जोंना, दैफ्रा माने मोजां नांजोबाखैना बेनिखायनो। नै बेफ्रावबो माने आं गायनो मोनजोबनो आरो ना गाइस। एकदम बिराद खस्थ'यै गायनाय आरो ना गाइस, माने सान्दुं गोसायाव थिं थिं बे समाव गायनायमोन आरो ना। नै आरो नैयावबो एम्फौ जादों माइफ्रा, बारा थिग जायाखै, एम्फौ जालाजोबदों नै। वाव बोरै नुदों गाइस, कमेन्ट्स खालामदो गासिबो आंनि बे बिस्टि ब्लग इउटुब चेनेलाव गासिबो। भिडिअखौ माबायदि नुदों आरो बे जोंहानि मा होनो माइ गायनायखौ एबा माइ गायनाय थिलियावहाय फैदों नालाय आङो, माइफ्रा बोरै जाखो जाना बेफोरबायदिखौ कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो नै बेयावथ' रानसावसाव दैयानो गैया नै गाइस। नोंथांमोना नायनो हागोन नै दैयानो गैया नै, एकदम फुरा रानसावस्राव आरो ना। दैफ्रा माने नांस'फैयाखै। एकदम नै माइफ्रानो जाथि जाथि जालाजोब्बाय आरो ना।
माने सोमखांनो रोङाखैसो होनजालायसिगोन आरोना माने एकदम दैयानो मोनथाराखैबा ओंखायनो बिदि जादों आरोना गाइस दै मोनबालाय मोजां जागौमोन नै थाङै थुङै आङो सफैबायानो जोंहा गायनाय जोबथा मोनफैबायानो होनजायो आरोना बेनो होमबा जोंना गाइस बेनो जोंनिया जोबथाया माइ गायनाया बै बे नुहुरनाय बै बे दंफां नुहुरनाया बे दंफां फांसे नुहुरनाया बेखिनियावनो जोब्बाय आरोना दायो माने थांगासिनो आङो न' फारसे गिदिंलांफिनसिगोन आरोना दाबो नोंथांमोननिसिम आं देखायसिनथारबाय माने देखायाबाबो जाया माने सोरबा बायदिया कमेन्टआव बुंहरो बबेसिम गायनाय बबेसिम गायाखै बेफोरबायदिखौ सोंग्राबो थायोना बेनिखायनो आं फुरा माने देखायजोब्बाय आरोना गाइस नै दायो माबायदि नुदों नै दायो थांगासिनो आं नै आलि सायाव गालायना थांदों आरोना गाइस फैयै फैयै नै मोनफैबायानो हाग्रा दुजोबथारबायलै गाइस एकदम फैया बिराद गोबाव जाबाय आरोना गाइस माने आं दिनैसो फैदों एकदम अबस्था गैला हाग्रा दुनायफ्रा बोरै बोरै माबायदि जालाजोबखो नोंथांमोना नै माइफोरखौ नायना ला माबायदि जादों माबायदि जायाखै नै बिथिंनिया मालायनि आरोना नै जोंहा न' खाथिनि नै बिथिंनिया नैबेबा जोंनि गाइस नै होमबा सफैबायानो आं होनजायो आरोना गेजेर नांबाय फैयै फैयैनो हाखर हालाथारलै गाइस माथो बुंनो बे जोंनि बे हादान जायगाखौनो होनजाबाय आरोना हादान जायगायानोखा माने माबा हादानखौनो बुंना लाबाय दे आं जोंनिखौ बांसिन हादान होननासो मिथिनाय जायगाखौ गाइस माने आं नै दायो जोंहानि सिगां केम्प थाग्रा न'खौ न' माने माबाखौ न' साब बानायग्राखौ मोनफैबाय आरोना मोनफैबाय ओइ बे अन्थाइखौ मोनफैबाय नै बे अन्थाइआव थांगासिनो आं दायो गाइस माने दायो दसे गाखोलांगोन बेहाय वाव सुपार माबायदि नुदों गाइस मोजां नुदों ना अबस्था गैलालै गोलोमजोबखाबाय सयथिबो दायो गाखोनो र' बे गोजौआवहाय नै गाखोबाय आं बा उइ जोर लागाके माबायदि नुदों जायगाफोरखौ मोजां नुदों ना मोजां नुदों कमेन्ट्सआव सोंहरलायदो